Beda dotang lu menjadi rakan tuh. बिखुनजोफोर ना अमा लायनानै जाबाय नै बानलु लाबाय ओमफ्राय अमा बेदर अमालै अमा नाय जाग्रा माखो वाव बावहाय मा होनो थानसालि हिसाबै बाहायो एनाकन्डा जिबौ नुवाखैबा नायनो हागोन कलेजनि सिख्लाफोरबो फैना दंफैयो गावदां गावदांनो So hello guys, welcome back to the channel. थ' नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग इउटुब चेनेल आरोबाव मोनसे गोदान भिडिअ बनाय जाबाय। बे भिडिअखौ आं माबानिफ्राय जागायनाय जाबाय मानास हाग्रामा सिंनिफ्रायनो जागायनाय जाबाय आरोना दिनै ओमफ्राय आङो दायो नि गेजेराव दंफैयो। बेयाव मोनसे प्रग्राम लादों ओमफ्राय दिनैनि भिडिअ माबायदि जागोन आंबो बुंनो हाया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम लांबाय थाबानो जाबाय होमबानो मिथिलांबाय थागोन दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन। ओमफ्राय जोंनि नै फुंनि ब्रेकफास्ट जानानै लानोसै जोङो गाइस नायनांगोन नोंथांमोना फिथा दाउदै ओमफ्राय बिस्कुट ओमफ्राय केक दङ नायनांगोन ओमफ्राय साहा दङ ओमफ्राय नै जोंहा बिथांमोनाबो जागासिनो थ' लोगोफोरा बुरजायै फैदो बिथांमोना बिराद मानसिफोर दङ थ' नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ जोबजासै थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि थ' लेट्स गो संगासिनो नालाय जाबाय दङ नायनांगोन फिथा दङ बिस्कुट दङ दाउदै दङ केक थाइबा दामनि थ' नोंथांमोना बेयाव मा मोनजादों हा मा दं एसे खोन्थाना जोंनि एक्स' नागाला आइटेमफोरखौ ओमफ्राय दे फै मा गारि ओमफ्य दै बथल साय बिथांमोनाबो जागासिनो मोननै दै लानानै थांबाय आरोना आनो मोनसे नांगौ स' गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै जा बिथांमोना जागासिनो सिख्लाफोर सेंग्राफोर बोरायफोर गासिबो दङ सिख्लाफोर बांसिन दङ आरो बैयाव रानगासिनो आरोना लाइन जाय फैदो बिनो जादो फुंनि ब्रेकफास्ट नै जा बिथांमोनाबो जाखांजोब्बाय खंख्ला खालामजोब्बाय दैखौ बथल बेसे लाबोदो नोंसोर नाय 1 2 3 4 5 6 कान नै जा बेयाव बिराद कलेजनि सिख्लाफोरबो फैना दंफैयो गावदां गावदांनो आच्छा स' गाइस जों दायो ब्रेकफास्ट जाखांनानै आवगायलांगासिनो आरोना जेराव मिटिं जागोन बेयाव आवगायलांगासिनो आरोना आङो बरिया दाउदै जाबाय केक जाबाय फिथा जाबाय साहा लोंबाय आरामसे फ्रेस जानानै ओंखारबोबाय आरोना नोंथांमोना गेटखौ नायनो हागोन आरोना बेनो आरोना गेटआ माबायदि सादों माबायदि मादों लोगोफोर गेटनि सिङाव बिराद समायना रमायना बिबार साजायना दोनदों आरोना बिराद मोजां मोजां साजायना दोनदों दाम गोसा गोसानि खावना लांग्रा गैला दानो बरिया गावदां गावदां नायना नोंथांमोना बिराद मोजां इखौ लांनो बिराद आफसुस थाबाय आं मोनबा लांगौमोन ब्रेकफास्ट खालामहैबाय दं आरोना ओमफ्राय नैयाव मानसिया जाथ'वाखै थ' दायो जागोन थ' टाइम जाथ'वाखै गाइस स' लोगोफोर दायो मिटिङा जाथ'वाखैमोन ओरैनो थास्लायस्लाय एसे सापात बागानाव बेरायनो फैबाय मानासनियाव मानासजोंनो नांजाबनाय नालाय लोगोफोर एसेनो आरोना मानास गेटआ लोगोफोर जों दायो मानास गेटखै थांथ'ला बे सापात गेजेरखै जों थाबायलांनोसै बिथांमोना माबा रिल्स टिल्स बानायनो नागिरदों एसे नायलांबाय ना नोंथांमोना भिउफोरखौ माबायदि जायो दायो सापात बारि गेजेर गेजेर हाबगासिनो बिराद गोबाव जाबायमोन आरोना मानासाव हाबफैया खेबसे मानास फेस्टिभेलाव फैखांबायमोन थेवबाबो बे मानास गेजेर सापात बारि गेजेराव हाबफैयाखैमोन आरोना बिराद गोबावनि उनाव दिनसो फिन हाबफैफिनबाय आरोना नोंथांमोना एनाकन्डा जिबौ नुवाखैबा नायनो हागोन बे मानास गेजेराव दङ जिबौआ एनाकन्डा बिराद गोलाव आरोना नाय कैसा लगा मेरा मजाक आयु एनाकन्डा जिबौआ बा एसे गोलाव नायना नोंथांमोना एनाकन्डा जिबौ गोजां बोथोराव दानस्रावजोबना होबाय लोगोफोर दाबायदि बोथोराव सापातनि दालाइफोरखौ बिराद बरियासो दाननानै जायो आरोना नै नोंथांमोना ओमफ्राय बेयाव माबा मोनसे मेडिसिन फोनदों आरोना नै माबा मोनसे मेडिसिन फोनदों गाइस सापात खिलिनायनि खामानि मेडिसिन फोनदों ओमफ्राय बिराद बिदि दानस्रावजोबनो हायो आरोना ओमफ्राय बैसागु सिजोन मोनफैबाथ' बरिया जायो होनना मिथिखागौ नोंथांमोना सोमखोर बरिया बिनि थाखायनो बे एप्रिल मे जानाय लोगो लोगोनो बरिया खिलिजोबसिन आरोना लोगोफोर बियो थ' लोगोफोर जों दायो सापात बारि गेजेरखै बेरायनानै खेबसे ओंखारबोबाय आरोना नायनो हागोन नोंथांमोना मानास नेसनेल पार्कखौ बेनो आरोना थ' जों दायो मिटिं फारसे थांफिनगासिनो आरोना
थ' मिथिं मोनैबा भिडिअखौ लाहैफिननोसै आरामसे बरियासे A few moments later. बे गोथार हाग्राफोर जोङो बेवहाय फुजा होयो जोङो बेवहाय मा होनो थानसालि हिसाबै बाहायो जोङो बेवहाय इसोरखौ आर'ज खालामहैयो जोंनि हारिमुनि सिना बेवहाय नांथाबनानै दङ आजै आजौनिफ्रायनो जोंनि दायो प्रग्रामा जोब्बाय ओमफ्राय जों दायो ओंखाम जानो होलांसै बेदरफोर होदोगो अमा दंनो अमा ना मै मानासनि मै गोरानबो मोनजानाय ओंखाम जाग्रा माखाखौ नाय बिराद गोबां बा गेटानो बन्द' जाजोबलायबाय बिराद मानसि दसे नेनांसिगोन आरोना जों लोगोफोर जानो मोनसिगोन होनबा ओंखाम जाग्रा माखाखौ नाय बिराद मानसि बापरे बाप खाराबा मोनजायानोलै थब थाङाबा मोनजायानो नाय बिराद जानानै दङ बिराद गोथाव गोथाव बुस्थु दङनो मै गोरानबो दङनो नायना ला बा माय गड जानायनि लाइन थोरसिया बोरो अबाव दं बेयाव नामा थोरसिया लालाबायलै मोजां सुना सुवाखै बिराद लाइन जाना दङ अमा मै गोरानबो दं नै थोरसिना रेडि जाखाबाय अमा नाय जाग्रा माखो बाव गावनि गिदिरखौ नायनो हागोन जाग्रा माखाखौ जानो थाखाय रेडि लोगोफोर बिराद गोबावनि उनाव ने मोनजाबाय आरो ना नै बेसे गोबावसो नेखो जों ओरैनो 1 घन्टानि उनाव नै दालि ओमफ्राय आलु बान्दा ओमफ्राय नै बिलाहि ओमफ्राय बे ना एवफ्लेनाय ओमफ्राय बानलु लाबाय ओमफ्राय अमा बेदर आरो ना बिराद गोबाव नेबाय आरो ना ओमफ्राय बिनि उनाव जानोसै बरियासे जोंना नोंथांमोना दाबो बिराद नेनानै दङ जों मोनजागबाय उफाय गैया जानोसै गाइस आङो बिराद जाबाय दिनै डाबल अमा लायनानै जाबाय नायना स्लिप जाजोब्बाय मोनगोन जाखानांगौ आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदान नायफैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालां बिराद जाबाय मा बुंनो आरो ना नै स्लिम नै नाबो लायदों नाय नोंथांमोना ना अमा सोला सुजोब्बाय नै संख्रि मानि गारा ओंखाम जाखाबाय ना मा होनदो बिथाङा उनफोराव नायनांगोन जानाय जोबस्रांजोब्बाय आरोना गारिफोरखौ नाय लाइन बापरे सब ओंखाम जाजोबग्रा गोजा जों दायो जाखांबाय बिराद जाबाय डाबल जादो माबायालाय बुदलनायाबो जागासिनो आरोना दाबो बुदलनायाबो जोबाखै नायगासिनो नायनांगोन नोंथांमोना खावसे जागासिनो जानाया जोबाखै दाबो ज' लोगोफोर जों बेयाव थाबाय थाला ज' जों दायो न' फारसे होलांनोसै नै जों दायो न' फारसे थांसै आरोना लोगोफोर थाबाय थाथ'ला दायो जोंहा बिथांनाबो चेनेल दङ नोंथांमोना सापर्ट खालामनोबा आङो माबायाव होनो हागोन डिसक्रिपसनाव होनो हागोन आङो बिथांखौ सापर्ट खालाम बिराद मोजां होयो बिथाङाबो थ' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बेखौ होनो हागोन आङो डिसक्रिपसनाव थ' जों दायो न' फारसे थांसै खालामबाय थानो नङा होमबा बिथिं खोनासंबाय जाबाय जाखांबाय नालाय थांसै गयिं हाउस बेफोराव गय थय जायानो ना मायानोसै गय जाना लानो एसे गय खुगाखौ बेदर जानाय बोरै गय जानो लोगोफोर आं नै डेन्जार जायगायाव जनानै दङ बिसोरखौ जनो होआखै आंखौल' जनो होदो माने आं एसे आंनि बिखुनजोफोर ना बेखायनो जदो एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह नायनांगोन नै बिथांमोना आंनि थाखाय गय स्पेल खालामगासिनो जानो थाखाय रेडि गारि फैबाय A few moments later. मबाइला गलांनो न' फारसे दावगालांसै थांसै न' फारसे जा बिदा खनबेसे बेदर जानाय खोन्थानाय हायोबा बिदालाय
खनबा मोननायावनो जाखाजोबदो नोंलाय खनबेसे बै बर' नङा खोमा नोङो बै जा बिथाङाथ' गरजोबदो सयबार बिबान मोनो बबाव जाया जानो मांनायावनो गोथावमोन अमायालाय अमा माबा अमा मा होनो बेखौ थावख्रि अमा दावख्रि बिराद मा गोथाव माना साग्रामान नामा संनाया बर'फोरा संयो बिदिनो आदसा जा बिथाङा रायलायानो एसे मुड अफ जाना दं बेदर दरथामल' मोनजादों रागा जोंदों रागा जागासिनो बेदर दरनैल' इयो खयबार जाखांना मानसि दनल' मोनजायो भिडिअखौ नायनानै मोजां नुबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदान नायफैदों चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थ' बाय बाय